मादै आं थांनांसिगोन खोमा आं थांनोसै बहा थांनांगौ मा लायनो मादै फोरमाया आंखौ नागिरगासिनो खोमा आं थांफिननांसिगोन बेफोरबायदि देहाखौ लानानै बाहेरायाव मानो थांबावनो नोंलाय आं थांफिनथारनांगोन मादै नङाबा फोरमाया गोदाव सोराव जागोन बियो आंखौ नागिरगोन नाङा नों जेरावबो थांनो नाङा नों बेफोरबायदि देहाखौ लानानै जेरावबो थांनो नाङा नों बेयावनो था मादै आं थांथारनांगोन फोरमाया आंखौ नेगासिनो दं जानांगौ नाङा आदै नों बेफोरबायदि देहाखौ लानानै थांनो नाङा नांगौबा आंनो थांनानै नायगोन नों जोंनि न'आवनो था गोसोबायदि थानो हागोन नों बे न'खौनो गावनि न' बायदि साननानै ला मादै ओइ जाम्बि माखौ मिनि हाला हाला खुसि जादों नोंलाय ना जोंना फिसाया नोंजों रायलायदेरदों नामा थोद जाम्बा मालाय गेलेदोंसो जोंना फिसाया हाहा गेलेनो गेलेलायोबो आरो सानैरदों जाम्बालाय बेखौनो गेलेनाय होनदों आङो ए आंहा बेखौ मिथियामोन ओमफ्राय मिरा बे गथ'आ नोंनिबा आंनि लागोन ना नोंनि लागोन आंनिबाथ' आंनि लाखागोन बियो इस मानिबा नों बायदि लाया माथो आं बायदिसो लागोन नायबोल' था नों जाम्बा ए नङा जाम्बि आंनिसो लागोन आंहा आन्दाज मोनखाबाय ओमफ्राय फोरमाय जोंना बे फिसाया नोंनिबा फिसाजो जागोन ना फिसाला जागोन थोद जाम्बि आंनि लागोन होनबायना फिसाला जागोन आं फिसा हौवा खांनो गिलायलाङोहाय ओरैनोबा फिसा हौवा खांग्राफ्रा बिराद खस्थ' मोनो आरो बिराद फाल्थु जायोनो थोद जाम्बि बे गावबागाव बिमा बिफानि सायावसो थायो नोङो फिसाखौ खांनानै आलो आलो अननानै फेदेरबालाय बियो खर' देरखागोन ना नोङो अननायजों लोगोसेनो मालाबा समाव रायनांगोन आरो मालाबा समाव एसे एनैबो बुनो गोनां जागोन अब्लासो फिसाफ्रा बिमा बिफानि खोथा मानिग्रा जागोन आरो मोजां बोसोन लाग्रा जागोन बेबायदिनो नोंहाबो देनां फिसाखौ बांद्राय आलो आलोल' अनबाय थानाङा बुनांगौ समाव बु रायनांगौ समाव राय देहाय दे बारा खाथेर गैखाया आंजों जेखियानो जाया फिसा हौवायानो जा फिसा हिन्जावानो जा जोंनिनो फिसाखा नङाबा माथो आयौ बहा थांनो नोंहालाय ए आं दाबसे जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय बे नोंसिना दोनखालांनाया फैखो ना माखो औ लासिंसिं जाथारदोंहाय ओहो फैफिनाखै बहाथो फैफिनबावनो बिसोरलाय मोजांखौनो सामलायनो हाया खोमा बेनिखायनो बेफोरबायदि जादों बेनाबो फंबाया बारा मोजां नङानोहाय औ फाग्लि नंखागौबो नङाबा बेफोरबायदि जायो नामा बुंबासो लाजिनाङो गाज्रि दामोनहाय गाज्रि मोनलांबाय दांहाय फाग्लिया मोनथोंहाय नांजाबाय थारा औहाय ने
आब' नों मा जादों? मानो गाबबोदों? सोरबा माबाफोर बुंदों नामा आब'? आब' नों मा जादों होनदों? मानो जेबो बुङा? जोंफोरबायदि दुखुथिया मानसिया गुबुनजों दुसि जानायनि अनगा जेबो गैलिया। इसोर जोंनि खाफालखौ नों मानो बेफोरबायदि दानानै हरखो? जोंनि बे न'खरा मानो इसिबां मानि असान्ति जाखो? जों मा दाय मावामोन इसोर? नोंदि जोंखौ इसेबां नासयनाय बायदि खालामबाय। आब' नों मानो बेबायदि बुंलाबायदों? गुबुना जोंखौ जेखि बुङा, जेखि सोंखारिया, जों गोसोखौ गोरा खालामना लानांसिगोन आब'। गुबुननि बुंनाय बाथ्रायाव जों गोसोखौ गोरलै खालामनानै गोसोआव दुखु लाब्ला जानाय नङा आब'। समाजनि मानसिफोरा जोंखौ हाजासे दुसिथों, जोंखौ हाजासे सोंखारिथों, अब्लाबो जों गोसोखौ हमथानानै गोरा खालामनांगोन आब'। गुबुननि बेबायदि बुंनायाव जों गोसोखौ गोरलै खालामनानै लायोब्ला जोंनि जिउनिफ्राय दुखुआ खारनाय नङा आब', गोजान जानाय नङा। नों दुखु जानो मोना आब', आंबो दुखु जाया। अलंबार, थारैनो जोंनि समाजनि माखासे सुबुंफोरा मानो बिब्दि गुबुननि दुखुथिया जिउखौ नुनानैब्लाबो आरोबाव बेनि जिउआव रासिनसो दुखु होयो, नासयो, सोंखारियो। माथो होनबावनो आब'? जाय दुसिग्रा बैसोरबायदि मानसिया अब्ला मोनथिगोन जेब्ला बिसोरनि जिउआवबो बेफोरबायदि जाथाया जागोन। बैसोरबायदि मानसिया जोंखौ मिनिथों, जोंखौ दुसिथों, जोंनि मेगननिफ्राय हाजासे मोदै सग'थों, जोंनि गोसोखौ दोरफो दोरफो खामग्लिहोथों, जों सहायगोन आब', जों सहायगोन। मादै, मादै, मा जाखो? मा जाखो? मा जाखो? आइदै, फै फै न' सिङाव फै। उदै सादों। लासै थाबाय, लासै थाबाय। बारा जाबाय नामा? बारा जाबाय नामा? थु थु न' सिङाव थु। बेयावनो जिरायदो दे, बेयावनो जिरायदो। दे जिराय दे, बावनो जिराय दे। आं डक्टर लिंहरनि र'। हेल' डक्टर। ओइ अलंबार, मा सानदों? मिरा, जेबो जायाखै मिरा। माला माला उन्दुफैखो नोंलाय?
नों माबा मोनसे सानथारदों अलंबार, बिनिखायनो नोङो आं उन्दुफैनायखौबो आन्दाज मोनाखै। मीरा, आं नों आरो आंनि बागैनो सानदों। जुदि नों माब्लाबा हरखाब आंनि गोजान जालाङोब्ला। थोद जाम्बा, आं हाबा जाखांनानै मोजां मोनलायनायफोर बायदि सोरबाखि नोंनिफ्राय गोजान जानो हाबावो नामा? थेवबो मानसिफोरनिखौ खोनानानैनो गोसोआव गिनाय मोनो। दानि जुगाव बेफोरबायदिखौ गोबां मानसियानो गेम गेलेनाय खेला बायदि सानना लासै। थोद जाम्बा, नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा? नैबे आंनि खाफालनि सिन्दुरनि समाय, आं नोंखौ माब्लाबाबो बावनानै थाङा। आरो आं अराय सम नोंजों अनलायनानै थाबाय थागोन। आंखौ गुबुनफोरबायदि दासान जाम्बा, आंनि गोसोआ गुबुनफोरबायदि नङा। मीरा, आंहा नोंनि सायाव हाजासे फोथायनाय दंखायो। मीरा, ओइ मीरा, आं थांनो ओंखारबायमोन नै। बहा मेरा नुखो? जानला मोनला गोब्रामलाबायनाय। आंहालाय बेखौनो फैफिनबायसो साननानै बिखायासो गुल्ल' मोनलायदोंमोन। अह' आब', माबा बावदों, गाबज्रिफ्लांदां। आं थांनोसै आब'। अलंबार, साननायखौ खम खालामाखै नामा नों दाबो? साननायखौ खम खालामदो। हारे आब', माखौ जिंगा सिबाय थादों नोंलाय? आं जेबो सानाथ' आब'। मा, नों आं गाबज्रिफ्लांनायखौनो आंखौ सानदों? नाथाय आं बिनि नामखौल' गाबज्रिफ्लांदों आब', मानसिखौ नङा। अलंबार, जिखुनु जाया मोजाङै थाहैबानो जाबाय। आरो मानसिफोरनि बुंनाय दुसिनायफोरखौ माब्लाबाबो गोसोआव दालासै नोङो। आब', नों जेबो जिंगा दासिसै। गुबुननि सोंखारिनाया आंनि गोसोखौ माब्लाबाबो दुखु होनो हानाय नंला। दे, थांदो होनबालाय। दे आब', थाथ'दो। बिसोर सानै गथ'फ्राबा बहा दङ, बोरै दङ, खबरबो गैया, दबरबो गैया। आलाय सिलायसो जाहैखो ना माखो बेबा? मानो बेफोरबायदि खालामखो होनबा बिसोर गथ'फ्रा? फनसो हरनानै खबर लाहरनोसै नामा आं खनसे? हेल', हेलो, फोरमायना। सॉरी, रॉन्ग नंबर। नाय अलंबार, नोंनि हिन्जाव खारनाया फैफिनखो ना माखो? बहाथो फैबावनो बाजै, गाव गोसो जानाय खारखानायालाय।
बोरैथो दायथ' गैथारै बेफोरबायदि थांखोनो बेखायनो बिसिफोरखौ मोजाङै अननांगौहाय बिनाय मानि होनांगौ माथो होनबावनो बाजै थाथ'दो आं थांनोसै दे थांदो दे मानसिखौनो हिनजाव खारजानानै साइस्थ'खौनो बोरैबासो नुलायलांबाय आव मोजांथारहाय फिसौआ आवथुमथुमनो आव मोजांथारहाय फिसौआ मोजांथार गाबनाङा दे आबौ दे आव दे फिसौआ देरथारथोंसैल' दे फिसौ देनां देरबा राजा जानांगौ दे फोरजा जानो मोना लेखा गोरों जानांगौ जोंना फिसौआ मोजांथार माबायदि मोनखो गोसोखौ आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंना जाम्बिले जोंनि गथ'आ हौवासा जागोन होननानै दाना आं बुंनाया जाबाय दा आरो बे फिसाया आंनिसो लाबावगोन नोंनि लानाय नङा मा खुसिजोंनो जेबो बुंनो रोंला नामा माखौ इसिबां नायखो बोखो नोंलाय ओइ मिरा माखौ नायखो बोखो मिरा ओइ मिरा ओइ मिरा नों सोरखौ नायगोमोबाय थाखो हामाहाय आइ बेफोरबायदि सानगोमाबाय थानो बिदि सानबाय थानो मादै आंनि बे फिसाखौ फारिमाया नुनायमोनब्ला बियो बिराद गोजोनसिगौमोन बेफोरबायदि बुंनो नाङा गोसोखौ लोरबां खालामनो नाङा बे गथ'आ नोंनि आंगो बे गथ'नि थाखाय नोङो साननांगोन नों गोसोखौ लोरबां खालामनो नाङा आंहा फोथायनाय दं बे गथ'नि बिफाया सानसेबाबो फैगोन आरो बे गथ'नि मोखांखौ नायफैगोन मादै थारैनो फोरमाया बे गथ'नि मोखांखौ नुनायमोनब्ला बेसेदि गोजोनगौमोन बेसे रंजागौमोन फोरमाय नों बहा दङ दागाबसै आइ नोंल' फोथायनाय ला बियो सानसेबाबो फैगोन
Mira. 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 Henggar मा खालामनाय जादों बेलाय? सोर मिरा? सोर मिरा? सोर मिरा? नङा मादै आं जोबोद ओंखाम उखैदों आं जाग्रा फैनो हागोन नामा मा जाग्रा जानो? जिखुनु जाया मादै जाग्राबानो जागोन र' आं लायनानै होफैनि न' बेखौ जा आं थांसै दे जागोन दे मादै Aw, Baba, aw. Dagapsay, Baba, dagapsay. आयौ आंनि फिसौखौ सोगाबदोंसो हर आं बामनो लाबो हर आं बामनो हर आं बामनो हर बहा थाङामोन मादै नों? गामियाव दसे थांदोंमोन आङो लामायावसो हनै फाग्ला थाङा माथाङा सासे मानसि लोगो मोनबोदां मेथाइ बिनानै जादों आंनाव सोर फाग्ला लोगो मोनबोखो मादै? माबा मिरा होननानै आंखौसो गाबज्रिलाबायबाय माबा आखायावसो हमलाबायनो नागिरबाय बबाव मादै? बबाव नुबोनाय नों? बैयाव माबा गामिनि दखान खाथियाव हारसिङै माबा गोदाव सोराव थालागासिनो दङ मादै नों बाबुखौ लानानै थाथ' दे ओइ बाहा थांनो नागिरखो नोंलाय बाहा थांनो